गिबि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै 18 मे बर' बिजों सान बे बिजों साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बर' बिजोङा 60थि बोसोर आगान होबाय। बे 60थि बोसोर आगान होनायाव जाय बर' माहारिनि दैदेनगिरिफोरा बिजोंखौ लानानै बर' रावखौ लानानै फोथांबोबाय आरो जुजिनानै गोबां जोंनि दैदेनगिरिफोरा जिउ दान होबाय बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै 60 बोसोर आगान सुरनाय बे बर' बिजोङा दिनै 80थि सिडुल माने भारत संबिधाननि 80थि सिडुलाव आगान होदों। बेजों लोगोसे जोङो भारतनि साहित्य एकाडेमिक मोननो हाबाय। दा बे गासैबो मोननो हानायनि गुदियाव जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि बर' बिजोंखौ मोजां मोननाय बर' बिजोंखौ जेब्लायबो सिबिबोनायनि जि फिथाइ बे फिथाइखौ जों मोननो हाबाय। नाथाय दिनैबो बर' बिजोङा गोबां समाव बायदि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरा फरायसालिनि फोरोंगिरिफोर गैयैनि थाखाय गोबां समाव जोंनि दिथागिरिफोरा जोंनि गारजेनफोरा बर' बिजोङाव मुं थिसनै गोबां जायगायाव जोङो सरकारखौ खावलायबोदोंमोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायबोबाय थानाय जादों। जोंनो फोरोंगिरिया गोनांथार। गोबां जायगायाव फोरोंगिरि हरदों, गोबां जायगायाव फोरोंगिरि गैया। जेराव नांगौ बेवहाय फोरोंगिरिया गैया, जेराव नाङा बेवहाय फोरोंगिरिया बांसिनै फैदों। दा बेखौ नोजोर होनानै बिजोंखौ फोथांनोब्ला जोंनि फरायसालिया थांना थाथारनांगोन आरो फरायसालि थांना थानोब्ला जोंनि फोरोंगिरि आरो बेवहाय नांनाय रोखोम जि बिजाब आरो जेरै फरायसालि इनफ्रास्ट्राक्चार बे मोजाङै थानांगोन। दा बे गासैखौबो मोनफुंगोन होननानै जों आसा थियो। आरो दिनै मोनसे एखेबारे गिख्रंथावा जाहैबाय क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि बिजोङाव हरनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। जाय बर' रावा 60 आगान सुरबाय, 60 बोसोर आगान सुरबाय, बे बर' रावा 80थि सिडुलाव हाबबाय आरो साहित्य एकाडेमिक मोननो हाबाय। बेबायदि बिजों बेबायदि रावनि जे बिजों बा रावनि फरायसालियाव नैबे क्लास 6नि साइन्स आरो मेथ्सखौ इंराजि हरनाया जों माब्लाबाबो गनायथाव नङा आरो बेखौ सरकारा बिजिरनांगौ, सरकारा नायफामफिननांगौ। नङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि हाबा लागोन, जों गासैबो रायजो राजाया आरो बाक्सा जिल्लानिफ्रायबो गासैबो रायजो राजाया बेहाय मदद होगोन आरो जेरैबायदि हाबा लायो जों बेवहाय बिनि हेंथायै गसंथानो थाखाय जेब्लायबो राजि। दिनै बे 18 मे बर' बिजों साना जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे रंजानायनि फोरबो। जाय फोरबोखौ जोङो बर' बिजों सान महरै जों फालिबाय थायो। 1963 मायथाइनि 18 मे खालाराव जोंनि बर' बिजोंखौ जोङो फरायसालियाव थिसननो हादोंमोन आरो बेनिखायनो बेखौ जोङो रंजानाय फोरबो हिसाबै जोङो बेखौ फालिबाय थादों। दिनै दुलाराय आसाम नाङैनो बे फोरबोखौ जों फालिदों। मानो होननानै बुङोबा बे बर' बिजों गायसननाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे टार्निं पइन्ट। जुदि बर' बिजोङा जोंनि मिडियाम हिसाबै जुदि गायसनजायामोनब्ला जोंनि बर' फरायसाफ्रा आथिखालनि जिथु थासारि दंमोन बे थासारिसिम सौहैनाय नङामोन। आरो दिनै बे रावा दिनै LP स्कुलाव थिसनजानायनि उननिफ्राय फैयै फैयै दिनै कलेज इउनिभारसिटियाव साबजेक्ट लेंगुवेज हिसाबै एबा डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै गायसनजाबाय। आरो बेनि उननिफ्राय BTC एकर्डनि गेजेरजों 2003 मायथाइयाव BTC एकर्डनि गेजेरजों बे साहित्य माबाजों 8 सिडुलाव थिसनजादों। 8 सिडुलाव थिसनजानाय उननिफ्रायनो साहित्य एकाडेमिमोन 2005 मायथाइयाव बे गनायथि जायो। आरो बे गनायथि जानाय उननिफ्राय जोंनि बर' रावा भारत हादरनि मोनसे गनायजाथाव मोनसे राव हिसाबै जों सिनायनो हादों। आरो बेजों लोगोसेयैनो भारत हादराव 22 बे रावफोरा जेरैबायदिहाय बान्था मोननाय एबा सोलिलांदों स्टेन्डार्ड लेंगुवेज हिसाबै गोसारदों, थिग बेबायदिनो दिनैनि
जोंनि बर' रावाबो एखे लेभेलाव दिनै दावगालांनो हादों। दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे 18 मे बे फोरबोखौ फालिनायखौ जोङो मोनसे रंजानाय फोरबो एबा जोंनि थाखाय रेड लेटार डे हिसाबै जों साननानै बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ आफादा बेखौ फालिबाय थादों। आरो दिनैनि बे फालिनाया जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादल' नङा, बेहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेहाय लोब्बा लाफादों। बर' बिजोंखौ थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान इंराजि बिजोङाव फरायहोनायनि मा फोरमायगोन? दा बेखौ बर' बिजोंनि स्कुलफोराव एबा एसामिस बिजोंनि स्कुलफोराव थाखो 6नि साइन्स आरो मेथ्सखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो थांनाया जोंनि बे फिसा रावफोरखौ आसाम सरकारा धंस' खालामनायनि मोनसे लामा होननानै जों सानदों। दा बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' थुनलाइ आफादा माहारियारि आफादफोरखौ लोगो लानानै थांनाय 29 एप्रिल खालाराव रङियानि हरदत्त बिर दत्त होननाय मोनसे कमिउनिटि हलाव आसामनि एबा बर'फोरनि गासैबो माहारियारि आफादफोरखौ जोङो ज' लेंथुमलायनानै जों मोनसे कनभेनसन खुंनाय जायो। आरो बे कनभेनसननि गेजेरजों बे बर' बिजोंनि फरायसालिफोराव थाखो 6नि साइन्स आरो मेथ्सखौ जों इंराजि बिजोंखौ फोरोंनाङा होननानै जों भेहेमेन्टलि जों अबजेक्सन खालामदों। आरो जोङो बेखौ बुंनाय जादोंदि जेब्लासिमहालागै जोङो बर' बिजोंजों फरायनो मोना अब्लासिमहालागै जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा सोमावसारनायनि बे मोनसे हाबाफारिखौ जों लागोन। बर' थुनलाइ आरो एबसुआल' हेंथा खालामनायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव मा फोरमायगोन? दा बेवहाय जों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसे जानानै बे हाबाफारिखौ आसाम सरकारनि बे हाबाफारिखौ जोङो होबथानो जों थाखाय नाजादों। जेब्लासिमहालागै बे हाबाफारिखौ आसाम सरकारा उइथड्र खालामनानै लाया अब्लासिमहालागै जोंनि समायसारनाया थांबाय थागोन। आरो बे बेलायाव जोङो दिनैनि बेयाव जोङो सरकारनिफ्राय मोनसे हेल्प नागिरदों। खारन मोनसे हारि एबा मोनसे समाजा पलिटिकेल मोनसे सिकिउर नङाबा जोङो जोंनि राव थुनलाइ एबा हारिखौ फोथांना लांनायाव जोङो हेंथा फैयो। दा बेनिखायनो आसामाव थानाय जोंनि बर'फोरनि गासै बर' MLA, गासै MCLA, गासै EMफोरा जोंनि बे अलखद समाव खौसे गारां होनायखौ जों लुबैदों। आरो बेखायनो जों बर' थुनलाइ आफादा दिनैनि बे 18 मे फालिनायनि गेजेरजों जोङो जोंनि जिथु रिसेन्टमेन्ट बे रिसेन्टखौबो जों देखायदों। आरो बुंनो थाङोब्ला दिनैनि बे 18 मे फालिनाया जोंनि बर' थुनलाइ आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे आन्दलननि मोनसे बाहागो होननानै जों बुंनो सानो। माबाफोर जाहोन दं नामा? दा बे जाहोनखौ जों बुंस' हाला। दिनै पलिटिकेल मेनफोरा माबायदि सिन्था खालामना दोनदों बेखौ जों मिथिस'वा। बेखौ दा बिथांमोननि खोथा। नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै एबा दुलाराय बर' फरायसा आफादै जों बेखौ बुंगोन, जोंनि जेसेबांखिनि MCLA दङ, जेसेबांखिनि EM दङ, जेसेबांखिनि बर' MLAफोर दं, जाहाथे बे अलखदनि समाव जों बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों बिथांमोनाबो गारांसे होनानै बर' हारिखौ फोथांनायनि, बर' बिजोंखौ फोथांनायनि मोनसे हाबाफारियाव जोंखौ हेल्प खालामो। जों बेखौ दिनैनि बे 18 मे बर' बिजों सान फालिनायनि गेजेरजों खावलायहरदों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।